मोजां Hello everyone, खुलुमबाय लोगोसे गासिबो फिन खेबसे बरनाय थाबाय आंनि चेनेलाव सल'गोफोर दिनै नेक्स्ट डे सेकेन्ड डे जों दिनै फैलायबाय नायनो सल'गोफोर दिनै लास्ट नालाय ओंखायनो खनसे नायफैनो फैलायबाय सल'गोफोर नायलायदो दिनैनि भिडिअखौ जोंहा आनै आब'बो फैदो दिनै सानसे फैलायबाय Nebe sang ada biang ni bibo, kasih pun bibo. Wan. Sương mấy ai chúng phải không đó? Đấy. Dini chúng phải đấy. Dini firman muda sana ada. Siapa yang ada? Meeting bagi nandang. Ini aronai. Sung mấy anh nuo khinh khai bật cờ mà này sung chịu phép na nuo. Lại, kasih kak. Kasih? Này. Ayah kemana? Anda baik. Hati sebenarnya. Coba. Ini light itu kan itu. Oमफ्राय नै लोगोफोरा जोंना फट' लागासिनो tamam guarka फैदो बाथौ आर'ज खनदोंनाय लोगोफोर बाथौनि Mana lah Rumi? Asli bayi dulu ya. Kota ke sini masuk le. Kucu. Ini kota Rumi bayi. Nama mau belum? Nih sih pesan kani ya.
देलायबाय आरो एसे देलायनानै फैदोंमोन ओमफ्राय जोबलांबाय बै माबा अफिसाव फज'हैनानै बिराद गरम जानानै माबा एसे दाखोबोदोंमोन एसे मोजां नुदों होननानै सेल्फि लानायफ्राव एसे मोजां नुयो नालाय सेंग्राफ्रा लायदोंमोन गासिबो थांजोब्बाय माबाया बे मेकआपआ फिसाजोनिफ्राय बांसिनसो होनदोंमोन आरो ओमफ्राय दा गैथ'ला दसे उनाव नुजाफैफिनगोन आं दे रायजोबो खुलुमनायखौ बावहरग्रोबाय आरो बैसागो जोबनायनि जोबबावाखै अबेबा दंबावो थेवबो आङो गासै रायजो राजानिसिम आंनि खुलुमनाय आरो अननाय सिबिनायखौ बावहरबाय आरो नोंथांमोननि सिगाङाव आङो फेस्ला मेथाइ खनगोन बयबो मिथिगौ खोमा खुलुमनायखौ आङो गासिबो खुलुमहरजोबनो हायो हर गेजेरावसो खुलुमजोबो गासिबो रायजो राजा गासिबो खुलुमहरजोबो